Alright guys, welcome back to the channel. आंनि थांनाय भिडियोआव जोङो Bodo Accord 2020 नि सोमोन्दै एसे सावरायदोंमोन। जों मिथिबाय दि गासिबो दफाफोरखौनो दासिबो मावफुङाखै। There are 11 clauses which are not done yet. ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो सोमावसारफोरनि थाखाय जानजि खाफ्रादों। जों बयबो जानजि खाफ्रानांगोन। बे एकर्डखौ जुदि गभर्नमेन्टआ मावफुङाब्ला जोंबो जानजि खाफ्राफिननांगोन। बेनि अनगायैबो आं सानो जोंहा जुदि पलिटिकेल भइस दङबा बे खामानिया गोरलैसिन जागोन होननानै आं सानो। ओंखायनो आङो साब्रै बर' लिडार्सफोरखौ शर्ट लिस्ट खालामनानै लाबोदों। आं बे साब्रैखौ सेलेक्ट खालामनानै लाबोदों, सायख'नानै लाबोदों। आं सानो बिथांमोना राइट पोजिशनाव दङ जोंनि भइसखौ राइज खालामनो थाखाय। They can raise our voice at the right place, right time. ओंखायनो आं बिथांमोनखौ सायख'दों। दिनैनि भिडिअ'आव आं बिथांमोननि सोमोन्दै सावरायगोन आरो आं बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामगोन so that they can raise our voice at the right place and at the right time. बहुत सारे इश्यूज है तो एनआरसी जो हो रहा है, देखो मैं आसाम से हूं, इसलिए साधारण तक मांगा है आसाम के लोगों ने। अगर इंडिया के कोई भी राज्य टॉलरेट नहीं करता है इस विषय को तो छोड़ दीजिए नॉर्थ ईस्ट को, आसाम को छोड़ दीजिए। मैं अकेला हूं, छोड़ दीजिए। प्लीज हमारे यहाँ पर बोलने का कोई मौका नहीं है, अपना बात रखने का हमारा कोई मौका नहीं है। Please don't provoke others. Don't provoke others. नॉर्थ ईस्ट को छोड़ दीजिए, आसाम को छोड़ दीजिए। बिस्वजित सारनि मोनसे गोख्रों बाथ्रा। राज्य सभायाव लामायाव बुङाखै, बबेबा फोथाराव बुङाखै, राज्य सभायावसो बुंदों। He is a very good orator. He has a vast experience. बर'फोरनि गेजेराव आं सानो बिथाङानो दासिम दिनैसिम most experienced political leader. बिथांनि बाथ्राखौ बयबो खोनासङो राज्य सभायाव। He was there for a long time. जोंनो बे गारांखौनो नांगौ दा। बर'नि एकर्डखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय बेबायदि गारांखौ जोंनो नांगौ दाब दाब जायगायाव, एसेम्ब्लियाव, पार्लियामेन्टआव, बेफोर जायगायाव जोंनो बेबायदि गारां नांगौ। ओंखायनो आं सारखौ रिक्वेस्ट खालामदों, सार एसेम्ब्लियाव, आसाम एसेम्ब्लियावबो बे रोखोमनि गारांखौ ओंखारहोदो सार। Definitely you can do it. Please do it. It's my request. Thank you. अभी जो हमें मिला है वो हमारा जो विश है, हमारा जो एस्पिरेशन है, इसको एकोमोडेट नहीं कर सकते। तो इसीलिए जो एकॉर्ड में साइन किया है फ्यू पीपल, वो लोग इसको देख रहा है। लार्जर जो बोडो सेक्शन है वो अभी भी स्टेटहुड मूवमेंट में ही है। That was Pramod Boro, जोंनि बिटिआरनि CEM, जों बयबो मिथिखागौ। बिथाङा बुंदों 2003 नि बड' एकर्ड जों बर'फोरनि हास्थायनाय आरो लुबैनायखौ जाफुंसार होनो हानाय नङा। दासिमबो गोबां बर' रायजोफ्रानो आलादा स्टेटहुड मोननायखौसो लुबैदों होननानै बिथाङा बुंदों। He has got power. He has got people. ओंखायनो बिथाङा गावनि पावारखौ लानानै गोख्रै बे 2020 नि ओपन क्ल'सेसफोरखौ, आइटेमफोरखौ गोख्रैनो फोजोबनांगौ होननानै आं रिक्वेस्ट खालामदों। बिथाङा दिल्लीयाव थांनांगौ, दिल्लीयाव थांनानै रेकर्ड मन्थ्रिजों सावरायनांगौ आरो मोनसे स्ट्रेटेजि प्लान खालामनाय, टाइम बाउन्ड, दुलाराय बर' फरायसा बुंदों टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन, टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि प्लान लानानै फैनांगौ आरो रायजोफोरनो खिन्थानांगौ। दिस इज माय रिक्वेस्ट। बाय द वे, नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव लिरना हर, which particular accord is better, 2003 नि accord ना 2020 नि accord? बे मोननैनि गेजेराव which accord is more important and valuable today? बबे एकर्डा साबसिन?
which accord is superior to the other? नोंथाङा comment sectionआव लिरनानै हर. Agreement in the region. Sir, in Assam, under the dynamic leadership of Dr. Hemanta Biswa Sarma, Honorable Chief Minister of Assam, outstanding development works have been undertaken with a view to build Assam as one of the 5th developed states in the nation. People of Assam expressed, reaffirmed hope and aspiration upon Dr. Sarma by signifying their thumping support in the last Lok Sabha election, where 11 out of 14 seats won by the NDA under the leadership of Dr. Sarma. Sir, Bodoland Territorial Region was created under the provision of 6th Schedule to the Constitution of India, comprising near about 4 million people of various caste, creed, and religion. The people of Bodoland, under the leadership of Sri Pramod Boro as Chief Executive Member, are living peacefully with harmony and integrity in the region after Assimilated Accord. Please conclude. 30 seconds. Conclude. Sir, while supporting the motion of thanks, People's President address, I would like to call upon the government of India to make it convenient to provide a little space for accomplishment of Bodo Accord 2020 in the government's 100 days agenda. Sir, under Sri Rwngwra Narzary, बिथाङा सासे रायजो सभानि मेम्बार 2023आव बिथाङा माखासे क्वेश्चन खालामदोंमोन Bodo Accord implementationनि थाखाय बे क्वेश्चनफ्रानो जादों A. The present status of implementation of the third Bodo Accord 2020, clause-wise and details thereof. Number B. The budget allocation for the projects to be taken up under the Special Developmental Package as appended at Annexure 2, 3, and 4 in the Bodo Accord 2020, the details thereof. And last one, C. The initiative to establish Central University, NARIMS, NIT, etc. as mentioned in the Bodo Accord 2020. Very good questions. Sir, FIGO summer parliamentary session, which is coming up on 21st July 2025. नोंथाङा बे क्वेश्चनखौनो रिपिट खालामदो. बेनिफ्राय strong question खालामसिन मानो delay जादों बेखौबो सों. Why it is getting delayed? That is very important for us. So please raise our voice. That is our voice. We want to know why it is getting delayed. Why the government is not allocating budget for the developmental work. 1,500 crore नि फैसाखौ मानो दाबो हराखै बेखौ गोख्रों रावजों नोंथाङा सोंदो फैगौ पार्लियामेंटारि सेसनाव. Thank you very much. माननीय सदस्य श्री जयंत बसुमतारी जी. धन्यवाद मैम. आपने शून्यकाल में मेरे क्षेत्र की कुछ बात इस सदन में रखने की जो समय दिया, इसलिए आपको धन्यवाद देता हूँ. माननीय सभापति महाशया, मेरे क्षेत्र आसाम के कोकराझार है, क्योंकि ये पिछड़े एक क्षेत्र है, और मैं जिस बात को यहाँ रखना चाहता हूँ, इस बात को सदन में कई बार आलोचना हो चुकी है कि फ्री कोविड में हमारे क्षेत्रों में जैसे कि श्रीरामपुर, गोसाईगांव, सौतारा, गुआबारी, सापोतग्राम, पोकीराग्राम, कोकराझार, सालाकाटी, बासुगांव, इन स्टेशनों में ट्रेनें रखी जाती थी, लेकिन पोस्ट कोविड अभी कोविड नहीं है, फिर भी इस ट्रेनों को अभी इस स्टेशनों में रखा नहीं जाता है, स्टॉपेज नहीं होती है. श्री जयंत बसुमतारी बिथाङा सासे MP लकसभायाव थांनाय बोसोराव कक्राझार कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय देरहानानै बिथाङा दिल्लीयाव दंहैयो. Sir, you are in the right place. थांनाय बोसोराव नोंथाङा बड' एकर्डनि सोमोन्दै मोनसेबो कुइसन खालामाखै. ओंखायनो देग्लाय फैगौ सामार पार्लियामेंटारि सेसनाव नोंथाङाबो कुइसन खालामदो. गिदिर गिदिर कुइसन खालामदो. गोब्राब गोब्राब कुइसन सोंथार. मानो होआखै? बाजेटखौ मानो होआखै? फैसाखौ मानो एल'केट खालामाखै? मानो मावफुङाखै? बेनि सोमोन्दैबो नोंथाङा कुइसन खालामदो. That is our request. That is our voice. जोंनि भइसखौ नोंथाङा पार्लियामेन्टआव खिन्थादो. जोंनि भइसखौ पार्लियामेन्टआव बुंदो नोंथाङा. बेखौनो आं नोंथांखौ
request kalamo. Thank you. Alright guys, dinini discussion ko baune phujubne jabay. That's all for today. Thanks for watching. Please don't forget to write your comments in the comment section. Ningthanga onnani comment section of later. I'll see you in the next video. Until then, take care. Bye.